खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 सेप्तेम्बर समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांनो हागौ, नखराव सान्थि गैयै जागोन। बृष राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांगोन, सावस्रि जौगागोन। मिथुन राशि। नोंथाङा गोमानाय मुवाखौ मोनफिनगोन, गोसोखौ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि। सुथुर जालायना थानाया जोबस्रांगोन, लोगोथिनि सोमोन्दोआ मोजां जाफिनगोन। सिंह राशि। हरखाब देहायाव उदै साखांनो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जाना थानांगोन। कन्या राशि। नोंथाङा सानस्लाबनो हायैयाव गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। तुला राशि। खामानि मावनायाव बेले बेजे जेंना नुजाथिगोन, गोसोखौ हमथाना खामानिखौ मावनांगोन। वृश्चिक राशि। मानिबा थाखाय गावनि आंगोजों गोसा बाथ्रा बुंजानो हागौ, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। धनु राशि। गावखौ दैदेनलांनो थाखाय राहा फसंना लानो हागोन, मोजां सान। मकर राशि। खामानिनि थाखाय थांलाय फैलाय खालामनांगोन, दसेबो जिरायथेरनो सम मोननाय नङा। कुम्भ राशि। नोंथांनि मोजां हाबा मावनायाव बिब'नि खुसि फैगोन, नखराव सान्थि फैगोन। मीन राशि। गोजौ सोलोंथाइ लानो हागोन, समाजाव मोजां मुं मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।